Hey guys, good morning and welcome back to the Juice Vlog. खुलुमबाय entertainment family फोरनो दामखौ जोंनि नैबे सेसा बेदरजों स्ट्राइप बरायहरनाय जाहैबाय आरोना। औ बाबा फाइनालि दा अमा थमा जागासिनो दं आरो ओमफ्राय जोंहा बिमाया गंगार दुन्दिया होना दोनखाबाय। जों दिनै अबेजों लोंगोन होनदों नैबेजों वाव गोरानजों ओमफ्राय गिसिजों आरोना ओमफ्राय आंना नै खापसे लाग्रोबायबो आङो। बे माबे फोरला दंबावोसो ओमफ्राय सेसा बेदरा मोनखांबाय बिमा नै बिखुनजो हरनाय सौराया दाखालिना बोरो सेसा बेदरालाय मा बुस्थु बेलाय मालपवा ना मा होनो बेखौ आं जायालै बिदि मालपवाखौ आं जानोबाय थावाफ्रामा बेहालाय मा दं फाइनालि ना गोरान आं सेसा बेदरखौ नागिरबाबो नुवासै बोरो कुकाराव लागाव कुकारावसो सेसा गोराना फाइनालि सेसा गोरान जाफोर नङा दिनै बेदरजों बेदर जाखागोन ओंख्रिया माने पुरा बेदरजों आरोना रायजोफोर आलासिफोर दंफैयोदि जोंनाव बिराद संनाय खावनाय बहर जागासिनो जोंहा बे जाहैबाय अनला के ओमफ्राय ओरैजाय जोंहा थिंख्लियाव दोननानै जोंना बिमाया ना सायगासिनो दं आरोना रायजोफोर इसु फाग्लाया माथायाव थै रिजिरलायथारबाय आरो उन्नानै फुगारना हरबावनोसै आङो नास्राय होनबाथाय रावबो सायाबा नाखौनो बायदि नाया बिसिबा गिदिर गिदिरखा नङा बोननाय बैयाव सख्लायाव आयौ नै दंबावोसो मबाइलावसो फिसा नुयो आरोना रायजोफोर गैयाबाबो मानैजों फवासै जायो बेबायदि आरोना आलासिजों आलासि दंफैयो आरोना जोंनाव फुरा दिनै जागोन लोंगोन जों नैबे अनला देगासिनो जोंहानिहाय पहेरादारफ्रा उन्दुजोबनाय पहेरादारफोर आयौ मिथि सिखारदेरनाया माला माला एफा गिदिर देरखो बेलाय ओइ बिखि जोंहा जानाया ओइ मारै जाखोब्रा बिमा नोंलाय माने बिख्लोथ' गोबा खालामना लाखो नोंलाय नाजों आरो दंबावो नै सिथारबावनो नागिरबाय रायजोफोर दाउ लकेल आलासिफोर लाबोनाय जागोन जों दिनै मल मलनो नङा होमबा सिखारदेरनाय मा होनो नागिरलायखो बाहाय ना एवगोन आरोना मैया आं बोननाय बे नायाहाय रेडि जाजोबखाबाय सेसा दं अमा एवनाय दं ना दं दाउ दिसि दं बिखुनजो हरनाय सौराय दं मा जोबदों बिजामाइजो हरनाय सौराया गोथाव नङामोन आइ गोथावथार जेबो खामानि गैया नामा सिंगि देनाय फरायनाया लेबेल बाराया आरिसो गन्थङा खिफिनावो हेलौ लेबेल बाराया आयौ लागाव जास्टिना मारै फोरला सासेयाव थालाबायखो बेलाय ओंखार सारायखौलाय माथो खेंख्रा फज'लायखि ए गोजानाव था गोजानाव बेनि थावा बिराद देन्जारथार आरोबा जाव बिमा लागाव आख्रमान ना होबाय आरोना रायजोफोर लागाव जाव जागोन दिनै जोङो मोखां नायलायनायलाय जायैया गोबावथारसै लागाव बमायजाव दसे नै मैथा बाथोन हाब मा जालु मा लोंलु नङा आबु बालें मा जालु मा लोंलु नानि ना बेदरनि बेदर हम बुगालिलि हाफालिलि जानोसैलाय बे जानाया दिनै बेदरबाथ' गालिलि जाखायो जानाया आंखौ मोनफ्लांनायखायसो मोनफ्लांनाय मिथिबाय बे आबु बालें नङाबा हे खुनु खोथायानो गैलामोन बियो माइ गायनांसिगोन सोमखेबलाजोबसिगौमोन बियो साननै गोजोन गायनायाथ' मालायनि माइ नङाना न'नि माइसो साननैल'बाव बेबो हाजिराजों फोजोबजोबखानाय आङो आरो मा ना गोरान मैथाजों ना गोरानजों ना गोरानबो जोबा नाथुरबो जोबा आयै मेवाइ आसारा नै दाखालि बिखुनजोनाव लाबोनाया सप्तासे मास मोनसे जानांगौआ सानबाजों सप्तासेजों फोजोबनो नागिरखायो गैलाबो आं दासान्दि जाथ'बावाखैसो जाबानो जोब्बाय आरोना बे रायजोफोर Hojana, ye dil tera divana. Laga, आक्रमण. गारि एरनां लाबो. गिबलिनो मानो गिबलिनाव जाखो? लाबो आं एरनो जों रोंखायो. गान खनै खनै एरनांगौ नाफोरखौ बिराद गोथाव जोंनि सख्लायनि नाया ओरैनोबा गोदै मोनलायथारो बाथोनफ्राव गंगार दुन्दिया होदो बानलु गोरान नै बेखौ होदो
सामब्राम गुफुर होदो आइयै लाजाला भिडिअ'